जिल्लानि जिल्ला बेंगिरिया मानो एफोरबायदि डिभिजननि जिउफोरनि मावख'लिखौ बन्द' खालामदों एसे नोंथाङा मावफारि हिसाबै माबायदि माने मैया फुं समाव माने अफिस आवर टाइमाव माने जोंनि डिसि मेडाम आरो एडिसि फैदोंमोन आरो फैनायाव माने बिथांखौ माने लोगो हमनो फैदोंमोन खोमा बेयाव माने लोगो मोनैयाव माने बिसोरो थांफिनबाय थांनानै आरो बेलासि समाव माने जिथिया अफिस जोबनाय टाइम अफिस सुटि टाइमाव फैनानै बेयाव माने लोगो मोनदियासैना बेनि थाखाय माने बिसोरो थाला मारना गालांदों जे नोंथांमोननि खामानिया दा माबायदि आवगायगोन जुदि बहुत खामानि थायो मोनसे अफिसाव जे माबायदि जागोन दाथ' औ माने जोंनि माने दा अफिस बेंगिरिया जुदि गैयाबाथ' खामानि जाया बे सैथो आरो बन्द' खालामनो बिस्रा गोहो मोनखो बेखौथ' सरकारि मावख'लिखौ बेखौथ' जोंबो मिथिला खिन्थु माने बिथोरिया मा खारन दं बेखौ जोंबो मिथिया जायखिया मैयानि समाव एबसेन्टमोन माने सारा आरो डिसि आरो एडिसि बिसोर फैनानै माने लोगो मोननायाव माने बेखौ थाला मारना खालामदों दिनैसिमबो खुलियाखै दिनैसिम खुलियाखै मैया माने माबायाव बन्द' खालामनानै दा खुलियाखै आरो আছে তো ইয়াৰ পিছত ডিচি মেডামে আহি কেনে ডিএফঅ' ছাৰৰ মানে এবচেঞ্চটো খুজিছে তো ইয়াৰ পিছত ডিচি মেডামে যিহেতু ছাৰক পোৱা নাই তালৈ আমাৰি গৈছে ফাৰ্ডাৰ এইটো আমাৰ CHD অফিচৰ পৰা আপোনালোকে ক্লিয়াৰিফিকেশ্যন পাই যাব কেইটা বজাত আহিছিলে বাইদেউ আহিছিলে 10:30 বজাত 12টা 12:30লৈকে আছিলে আকৌ আবেলি একবাৰ আহিছে আবেলি আহি তালা মাৰি কিবা এলিগেশ্যন আছিল নেকি মই এইটো ঠিক ক'ব নোৱাৰোঁ দাদা কেতিয়া দিনৰ পৰা নাই আমাৰ ডিঅ' ছাৰে এইটো দেখে আমিতো মানডে মই পোৱা নাই ছানডেটো হেৰি আছিলে আমাৰ মানডে আছিলে আমাৰ ছানডেৰ পৰা মই জনামতে নাছিলে কিন্তু CHD অফিচত আৰু ডিচি মেডামৰ তাতে আপোনাৰ ডিটেইলছ ইনফৰমেশ্যন আপোনালোকেতো একো ইনফৰমেশ্যন দিয়া নাই বাইদেউ অহাৰ আগত নাই মই আহি কেনে মোক ফোন কৰিছে অলৰেডি মই যেতিয়া অফিচত আছিলোঁ তেতিয়া মোক অনুপস্থিতৰ কাৰণে এনে কিবা এলিগেশ্যনৰ কাৰণে এইটো মই সঠিক ক'ব নোৱাৰোঁ আপুনি মেডামৰ লগত আৰু CHD ছাৰ ইয়াতে গোটেইটো বৰ্তমান লগ মেডামে তালা মাৰি থৈছে আমি শুনিব লৈছোঁ যে ফাইল আছে এই ফাইলটো মুভ নকৰে আমাৰ ডিঅ' ছাৰে ইয়াৰ কাৰণে দেখে এইটো ডিটেইলছটো আপুনি তাতে পাই যাব ঠিক আছে मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738